हेलो गाइस नोंथांमोनखौ निर्मल दैमारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै आं जोबोद खुसि मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरावनो दिनै आं अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है। सक्सेसफुल जानो हाबाय। बेनि थाखाय आं दिनै जोबोद खुसि। थ' लोगोफोर दिनै आंनि नाजानायनि गेजेरजों आरो नोंथांमोननि अनसायनाय आरो सापर्टनि गेजेराव 1K कमप्लिट जाबाय। नोंथांमोना आंनि जाब्बा जुब्बा भिडिअब्लाबो नोंथांमोनहा अनसायनानै नोंथांमोनहा 1K कमप्लिट खालामना होबाय। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा है। नोंथांमोननि अनसायनाय आरो सापर्टनि गेजेरजों 1K कमप्लिट जाबाय। थ' बेनि थाखाय आं जोबोद खुसि। इतनी खुशी थ' बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोनहा बेफोरबायदिनो आंखौ उनहालागैबो सापर्ट होलांबाय थागोन आरो अनसायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। तो मैं आज बहुत खुश हूँ क्योंकि आप लोग के प्यार और सपोर्ट की वजह से 1K कम्प्लीट हुई। इसलिए आप लोगों को शुक्रिया अदा करना चाहूँगा क्योंकि आप लोग इतना मुझे प्यार दी सपोर्ट की, इसलिए मेरे दिल से आप लोग को थैंक यू कहना चाहूँगा। तो आगे भी आप लोग ऐसे मुझे सपोर्ट करके जाएगी ये उम्मीद रखता हूँ। चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? तो नोंथांमोनहा आंखौ इयुनसिमहालागै बेफोरबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। थ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव लाबोआखै, बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै नुजाफैदोंमोन। आप लोग हंसते रहे, मुस्कुराते रहे, खिलखिलाते रहे। थैंक्स फॉर वाचिंग, लव यू ऑल।